फैनो दिनै दसे ओंखाम जाखांनानै जिरायनानै मुलिया जाबाय जादो दैलाबो खायाखै लाइट फैलायबाय नै मारै आं बोरै लुनांगौ नै मुलि फिसाजोफ्रा गुजुगासिनो खब जादो बेखौ जाग्रोदो आं नै दोनथ'नि मबाइलखौ मुलि होनोसै बोरै माबाया लोंग्राया सुवाखै नामा नोंना सुदों सुनांगौब्रा जों गद लोंदो सुइटां जाबाय खर' मोनलाबायखोब्रा दसे थांना जारौ बेखौ मोनसे दंबावो मुलिया हमिय'पेथिकनि मुलि हमिय'पेथिकनि लाफा दसे दोनथ' लाइभ होबा नेट पेक आंना ओरैनो थांजोबसैलाय ओंखायनो लाइभआव फैलायबाय मानो खोख्लैखो नैबेलाय ससे गोलैबाय नै इलाय नैलाय मानो खोख्लैनांगौ लुनो रोङा जाम्बिया दोनदो आं मारिबाय गोरा मारिबाय दोनदो दारिया लावखांबायलै नानि दारिया लावखांबायलै मा मानो थाव गुबै नालाबायनांगौ मा जादों मुलि सारखांनानै लगे सागायाथ' थाव गुबै नालाबाल दोले मानोथो मुलिखौ सारखो जाम्बि बिदि जाबोल साजायो नामा गार लाइभ रायलायदों इउटुबाव साला नोङो जानला मोनला गाखोलाहैयोना नोङो मैया गोलैनाया साखाथारदों बे अबेथो सादों अबेनियाथो दा ओंखारदो दारिया मोजां लेथारदोंलै आनानै लावहांबाय ओरै गोलाव खालामनांगौ ओरै एकदमबारे ओरै ओमफ्राय फानफ्रबलायनानै रबार खाना लानांगौ बे दारिखौ बेबायदि मानसिफोरा लायाना आं लानाय नायो मोजां जानोसै रोसिखा होदो एसे होदो आंबो थै बे गोदि गुन्द्राबो जेनेबा एसे होदोब्रा गोलैगोन लाखि थालिर मिस्टि जाबाय नै थालिर मिस्टि गुन्द्रा जोबसै माथो जाबाय थांदो नांला माखौ खालामलै गथाखौबो गथाखौ जाबाय बे गुन्द्राखौनो जानांगौ
खुमब्राखौनो जानांगौ जाम्बि फिसा फिसा आं लुबैया एलाय गोरलैजोबसै इलाय एथ' गिदिर जाया देरद्रायो आइया गथ'आ आंनाव बिस्कुट सोग्रा मोनदो जोब्बा बहाय मा बिस्कुट हाबनांगौ जाम्बि बुरजा बानायनानै खोन्थुबा होद बिस्कुटखौ गुन्द्रा बानायनाय जायो नामा जाम्बि बिराद जाम्बि जाम्बि बुङोलै नोङो थांदो बै थां बै रुमनिफ्राय था खानाय सिनना नांगौमोनलै लोगोफोरनि खानाय लावजोबबाय जाबफाव जुबफावनो थाल मिस्थि जाबाय नै थाल मिस्थि जादों थाल मिस्थि मानसिखौ गोदनायाव गाखोथेबायो सोरबा मा फुनलाय खावलायावलाय सोलाय नुवाखै नों मुलि बायना फैदो गेदाव ओंखारला जों दिन्थिबाय रसिकाखौ साइस नुथारदोंथ' लांदो लांदो हानांगौ नै हाया बुरजोब्बाय मबाइला दोनलाय मा होनो फैनांदो नै लाइट होनो माना बै मावजि फिसा दं खोमसियाव लाइट होदो आराम भिडिअ खालामबाय थादो खानाया खास'दो खास'नानै लाइट बे थांना जों दुगैसै गाबोन खास'नानै मोनखाबाय सोरबा सोरबाया थाब सिखारनानै सानैबाय थांनोसै मोनसे माथो गुदुंजोब्बायलै बिसिनाया आंहा न'आ सिलिं गैयिखायनो मैला गुफुंजोबो बडिया डेन्जारलै आंना बडिया ओरैनाबो डेन्जारखा आंना डेन्जार गिदिरखा नै बडिया Jangan main kuliah menang gunung gua. Mana sih sini kawan? गोरबो बिखा जेरावबो सौग्रावहैजोब्बाय आगै गोरबो बिखा जेरावबो सौग्रावहैजोब्बाय खानाय दारि मोनलायबाय खर' गोमोन जानांबाय
नायथाराखै नामालै रावबो नायाबाबो होबाय आरो लाइभ दसे नेट पेकआ नङाबा लस थांजोबथारो दिनै जेबो खामानि मावनो मोनाखै नेटजों ओरैनो लस थांजोबसै ओंखायनो लाइभ होना होलायबाय जाबा दा जा उन्दुनोसो ओंखारबायलै माथो मेगना स्रो स्रो आलौजोब्बायसो एसे जाबावनांसिगोन बेखौ थाल मिस्ट्रि Ruska uन्दुनो ओंखाराखै दोनथ'नोसैलै लोगोफोर दसे फैनायानो जाबाय मोनाबाय मानि मेगना थेफा जालांनो हमबाय उन्दुनो ओंखारनाया